हाय आरबिजोमाव चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायबाय। आं रयेल बाग्लारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे भिडिअ दिन्थिनो सानदों। बे लकडाउननि समाव नोंथांमोना मा मा मावखो आरो आं मा मावदों नोंथांमोननो दिन्थिगोन। बिदिब्ला फै नोंथांमोना नायलांदो। Pak. Kalau बिदि जुदि हा खोयोबा मोजां जायो। बार बारनायनिफ्राय फानलुआ रैखा मोनो। फारसेथिं हाया ओरै गोजौआव आरो बिथिं दहला दै आरो बोहैलाङो। सुबिदानि थाखाय बेखौ खोनाय जायो। दा बेखिनियाव बियो जोबथ'बाय हा खोनाया। दंबावो ओइ खर'आवहाय हाग्रा सननांगौ। हाग्रा सनखांनानैसो खोगोन। बेखिनिया दंबावो, बेखौ उनाव हाग्रा सननानै खोनोसै। आरो बिथिं दंबावो, गोबाङैनो दंबावो हाग्रा सननो गोनां। नैबेखौ दाखालि सनबाय, बेखौ दाखालि खोबाय। बेखौ अलरेडि खोखांबाय। बेयाव जोगोनार फांसे दङ, बेखौ ओइथिं दुब्लिथिङाव आनला हरखोबाय। दा नै दंबावो। बेखौबो खावसे खोनाय जाबाय। जायखौ हाग्रा सनखांदों बेखौ खोबाय। हाग्रा सनखांनाय खिनिखौ खोनाय जाबाय। आरो नै बिथिं नैबे मैया बेलासियाव सनदों आं बेखौ। हाग्राया रानाखै आरो बिथिं सननो गोनां दंबावो। बेखौ दिनै सान्दुं गोसा नालाय दिनै सनजोबगोन आं बेखौ। बेनि अनगायै आरो दाबसे जायगा दंबावो। बेफोरनि अनगायैबो बे दंफां नुहुरनाया बेयाव आंनि न'। बेनिफ्राय फ्राय 600 मिटारसो गोजानाव आरो दाबसे जायगा दंबावो। आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबायल' था। बै नुहुरनायानो मोनसिगोन। नै बेयो मोनसे औवानि दलं। होमबा दुब्लि गेजेराव बिथिं हाखर जोबथायाव मोनसे दैसा दङ। नैबे दैसा। ओमफ्राय नै बेयाव खांख्राइ जावगोन मोनो। ओमफ्राय नैबे न'साखौ नुदों दा, बियो आं बानायनाय नङा, बेखौ आफा बानायदों। मानो होनब्ला नै बिथिं न'आ फ्राय 600 मिटारसो गोजान जायो न'आ। ओमफ्राय बिथिं खाथियाव न'फोर गैया दुब्लि गेजेराव। बिनि थाखाय बे बारिखौ नेथावथाव, बिनि थाखाय बेखौ लुनाय जादों। बे न'खौ लुनाया मोननै खामानियाव जोबोर मोजां जादों। मोनसेया जाबाय माइ गायनाय समाव सान्दुं गोसा जाब्ला बेयाव जिरायफैथ'नो मोजां जाबाय।
दैज्लां बोथोर समाव जेब्ला अख्राङाव जोमै गैया बे समाव जोबोर गरम जायो 12थासिम माइ गायनो थाखायनो खालाव खासाव मोनथारो बे समाव दसे समब्लाबो जिरायफैनो थाखाय जोबोर सुबिदा जादों सानजानिफ्राय खोलो खोलो बार फैयो जेबो सिन्था गैया फुं समाव दसे सान्दुं नांगोन 9थासोसिम बेनि उनाव ओरै 9थानि उनावबाथाय सिन्था गैला थान्दा ओरै सोनाबहाथ' नांखाया आरो इथिं सानजा मोनसे खामानिया जाहैबाय बारि नेनो मोजां जादों मानोना खाथियाव न' गैया ओरैबो न' गोजान ओरैबो न' गोजान बानलु गायदों गयजों लोगोसे बेखौथ' नेनांगोन ओरै नै न'खौ नाहर जोबोर गोजानाव बिनिफ्राय बे बारिखौ नुहुरस'वा बेनि थाखाय बे न'साखौ लुनाय जाबाय एक्चुअलि आं लुवाखै दै दा आफाया लुदों बेखिनियानो जोबोर मोजां दैबो बोहैलांदों बेजोंनो थान्दा आरो मैगं होनो ना मा होनो जेब्ला सङा बे समाव आंबो मैगंखौनो होनो जेब्ला संबाय संखांनायनि उनाव आङो ओंख्रि होननानै बुङो नाय नोंथांमोना आंखाल गैया बेयाव सिनायदों दा दिंखिया खाबानो मोनो राङापारा गुवाहाटी बेफोराव सहैयो बे दिंखियाया गोबां बर' हिन्जाव बेफारिफ्रा खानानै लांफैयो मालाबा दैज्लां समाव अफार जायोब्ला आं मुलि सारनाय जायो मुलि सारनानै फोथैनाय जायो मानोना बिथिं खाथियावनो दुब्लि बेनि थाखाय आङो बेखौ मुलि सारना फोथैनाय जायो अब्लाबो नै दायो गोबां दङ लकडाउन समखाया बिजौ खिलिसोदों नङाबा बे थायामोन नोंथांमोना नायलांबाय था आं दिन्थिलांबाय थागोन हाखर होननानै बुङो बेखौ बेवहाय गय गायनाय जाबाय 1 बिगानि एसे बारा जायो आरो गय गायखांनायनि उनाव जेब्ला लकडाउन जाबाय थादोंमोन लकडाउननि सप्तासे उनाव नैबे फानलुफोरखौ गायनाय जादों लकडाउन सप्तासेनि उनाव गायदोंब्लाबो सोमखोर सोमखोर सोमखांबोजोब्बाय मानोना लकडाउना 40 साननि खाथियावनो थांबाय बारलांबायसो 40 सान दा बे समावनो बेयो सोमखांबावबाय सिगांग्रो बेखौ बायनानै गायनाय जादों बैथिंनिया जाहैबाय न'नि फुलिमोन देरख'वाखै उन जाबाय बिथिंनिया नैबेखिनियानो बिथिंनि बे हाग्राया हालौनानै गायदोंमोनब्लाबो गयखौहाय हाग्राया रज'बाय मानो होनब्ला बेयाव दहला बेनि थाखाय बिथिं फानलु गायनाय जायाखिसै बेजों दै बोहैयो सानसे समाव बियो दंग'मोन बेखौ बिथिंनि हा आरो ओरैनि हा जावनानै फबनाय जाबाय आरो बेयाव गय गायनानै दोनफैबाय मानो होनब्ला बेयाव माइ गायनोबो एसे उसुबिदा जायो बिथिं दै गुबुननिफ्राय फैनाय मोननो नागिरा बिथिं दंग'आ थाथेबाय नालाय ओरैनि दंग'निफ्राय दै सोहरनो हाला बेनि थाखाय बेयाव गयखौनो गायनानै दोनबाय बेखौ हाग्राया जाथि नुदों दा बेखौ आं मुलि सारनाय जादों हाग्रा थैनायनि मुलि सारब्लाबो गया जेबो जाया नांब्लाबो नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन ग्लाइसिलखौ ग्लाइसिलनि अनगायै बेलेगखौ सारनाङा जुदि गय गायदोंब्ला ग्लाइसिलखौनो सार गयाव सारब्लाबो ग्लाइसिला गया जेबो जाया हाग्राया थैगोन दा बेखौ खेबसे सारफामबावनांगौ मानोना बेखौ खेबसेल'सो सारनाय जादों फार्स्ट सारनायाव मोनथिया जे बबाव नांदों बबाव नाङाखै जेब्ला नैथिबार सारगोन अब्लासो बै नाङि जायगाफोरखौ गोथां नुयोब्ला बेयाव फार्स्ट सारनाया नाङाखै होननानै हमनानै हायो ओंखायनो बेखौ उनाव सारबावनाय जागोन बेखिनियानो नैबे गदाय गायनाय बिथिं न'नि फुलिमोन बेबो जाखांबोगासिनो दङ भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों जुदि मोजांब्ला नोंथांमोना आंनि गोदान इउटुब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामदो बेयो आंनि दासो फार्स्ट नाजानाय इउटुब चेनेल नोंथांमोननि मदद मोनोब्ला आङो बेनिख्रुइ साबसिन आरो भिडिअ बानायलांबाय थानो हागोन होनना आं मिजिं थिदों बेनिखायनो नोंथांमोनाबो आंखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै मदद खालामगोन आं बेखौनो मिजिं थिनानै दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों।